लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायबाय ओमफ्राय दिनै सानडे ओमफ्राय आं सानडेखाय गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय दिनै सानसे मानियाव माहा थाङो मा खालामो बेखौनो गुसुं गुसुं ब्लग लानोसै आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन ओमफ्राय दायो सिखारबाय सिखारनानै मोखांल' सुखांदों ओमफ्राय साहा फुदुंबाय साहा लोंनोसै Ebe, hai nabu, hai, mete, di kale, makan ke tahu ni makan ke, deh, kebau, Sunday ni tahu jagan, kamu berkelala Ebe, mencik kelala, नै दायो सावखांबाय गोदानो नागिरदों दाउ बारा गिदिर नङा सानैल'ना नै बेयो खासि एबेनि बार्थडेआव जागोन दाउखौ हारसिं जागोन नामा होनबाय आरो माथो होनो मानोथो फोरोङाखै बेदर गोनजा नै जाहा ओंखाम संग्राया दिनै रान्धनिया दाउ आलु रिक्साफोरानो दाउ जाया आङो बिदि दै आं आलु होनो होदों आं आलुखौसो जागोन दाउखौ जाया न'नि दाउखौ मारैबा मोनो आङो मुगैनो ओंखारो लोगोफोर जोंहा दिनै बोरायासो संदों हासबेन्डआसो संदों मैगंखौ बेदरखौ न'नि दाउखौ मारैबा मोनो आङो नै दाबो गोसोखांबाय थादों जाथिथिनो मोजां नायनायखौ जानोबो बोरैबा मोनो संनोबो बोरैबा मोनो नै दायो जि अखा हादों नै थिनालाय लामाखौ नायलाय थिनालाय जि टाइम जाबाय नामा जानोसै गिर्जायाव थांनांगौ नै दायो जोङो जाखां लोंखां गिर्जायाव थांसै बेलासिनि गिर्जा नै नै बैयाव
गिर्जा जाबाय थादों ओमफ्राय बेयाव गथ'फोरनि क्लास जादों बेलासे माने खायसे नालाय नैबेयाव गथ'फोरनि बाइबेल कुइज जागासिनो बाइबेलनि सोंनाय फिननाय जागासिनो आखाइ खबदो बे आखाइ खबदो जों दायो न' मोनफायबाय गिर्जा गनानै ओमफ्राय नै जों बेलासिनि साहा लोंदों बेलासेनि बिया गरम लान्थि नै जों दायो फिल्डआव थांनो नागिरदों फिल्डआव मोसानाय सोलोंनो मंगलबाराव बन्द' खालामथ'ब्रा खोनानाय नङा मंगलबाराव बल खेल फाइनाल जागोन मंगलबाराव बेयाव जोंनियाव फाइनाल बल खेल फाइनाल जागोन बेयाव मोसानो सोलोंनो थांनो नागिरदों नायलांबाय थादो नै लोगोफोर आं दायो न' मोनफायबाय मोनालायबाय टाइम नायनो र' 6टा साराय 6टा जालायलायबाय मोनालायबाय नेनानै मानसिफोरानो थाब जमा जानो हाया दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थेंक इउ ओमफ्राय चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो प्लिज बाय